बरायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो सुंद' आपडेट्स लानानै चेनेलाव आङो फैफिनबावनाय जाबाय। आंनियावहाय कमेन्ट्स फैदों दे थ' आङो CM-AAA नि सायावहाय भिडिअ लाबोगासिनो दङ आरो बे भिडिअनि सायावहाय कमेन्ट्सफोर फैगासिनो दङ। सोरबा सोरबा सेलेक्ट जाबाय, सोरबा सोरबा सेलेक्ट जायाखै, बायदिसिना माबा माबि गोबांथार कमेन्ट्स ना आरो लिस्टफोरखौ मोननो हायाखै। नामफोरखौ जोङो नागिरगासिनो दङ, नाम दंना गैया गैया, बबेबा डिस्ट्रिक्टआ माने दासिमबो फैयाखै, माने जाथ'वाखै। दा जि डिस्ट्रिक्टआव जाबाय बेनाल'सो फैदों। दा जि डिस्ट्रिक्टआ माने मोननो थांगासिनो दङ बेनाल'सो मेसेजफोरा फैदों बा बेबायदि कल्सफोराहाय फैदों, नङा होनबा? जोङो बयबो मिथिनो मोन्दों आरो दिनैहाय जोंहा तामुलपुर बेबायदिनो डिस्ट्रिक्ट, बाक्सा, उदालगुरि बेबायदिना थ' जोङो मोननो थांगासिनो दंखौ जोङो मिथिनो मोन्दों। दा सिटखौ मोनसिगोन जायफोरा सेलेक्ट जाबाय। थ' गोबांफ्रानो सेलेक्ट जायासै। आंनाव कमेन्ट्स फैदों, नोंगौ जोबोद दुखुनांथाव, मा बुंनो ना। दा आङो बुंनो सानाखै मबेबा मोनसे पार्टि हिसाबै खारो ना मा हिसाबै खारो, आङो दा बेखौ जेबो बुंनो हाला आरोना। दा जेन' आंनाव कमेन्ट्स फैदों, सोरबा सोरबा भट होला होनना बुंहरदों आरोना BJP-नोहाय। दा जायनो होयो भटखौ बियो गावबा गाव चइससो, माने गावबा गाव गोसो बायदि होनो हायो आरोना। भटखौ बयहाबो मोन्थाय दङ। दा सरकारा माबायदि सेलेक्ट खालामखो, माबायदि माने बेवहाय बासिखो, सायख'खो, दा बेखौहाय बुंनो हाला आरोना। थ' जोंहा बेवहाय सिभिल स्करबो माने एसे उल्लेख खालामनाय दंमोन, जिहेतु सिभिल स्करनि सायावबो डिपेन्ड खालामबाय ना मा जाखो बेखौ बारा मोजाङै आङो मिथिला आरोना। खिन्थु आं नुनायावहाय सिभिल स्कराबो माने बेबायदि 570-80 बेबायदि थानायफोराबो मोन्दों आरोना। ओमफ्राय 600 बेबायदि थानायफ्राबो मोन्दों। 700आथ' आरो मोजांखा, नङा होमबा? दा किसुमान सिभिल स्करा माने ओरैबायदि, सोरबाया लन लानानै माने सुख'वाखै, एकदम माने बेड आरोना, गाज्रि जानानै थानाय स्कर थायो। आरो किसुमानना सिभिला खमखा जेरावनाखि लन लायाखै। दा मा हिसाबै सेलेक्ट खालामखो बेखौ खिन्थु मिथिला। आरो एबारावहाय माने मामायाबो सिभिलाव बांद्राय माने बेबायदि नायाखै होननानै बुंखादोंमोन दाखालिबावै, बांद्राय माने ध्यान होआखै आरोना सिभिलावहाय। दा जियानो हक, सिभिलनि थाखायसो जाखो ना मानि थाखायसो जाखो बेखौ मिथिला। दा गोबांफोरनानो फैयाखै आरो गोबांफोरनानो फैदों। जायफोरना फैदों जोबोद मोजांनि बाथ्रा, दिनैहाय सिटखौ लानो हासिगोन। आरो जायफोरना फैयाखै थ' उपाय गैया ना, सेकेन्डआव फैबा फैबाय आरो सेकेन्ड गैयाबाथ' गोदानै एप्लाइ खालामफिननांगोन 3.0आवहाय। आरो जायफोरा 3.0 एप्लाइ खालामनो सानदों, नेनानै थायोब्लानो जाबाय। आङो फुल एकदम भिडिअ लानानै फैगोन, टेनसन लानो नाङा, एप्लाइ खालामफिनगोन। आंनियाबो बेबायदिनो एप्लाइ खालामनाय दंमोन, खिन्थु आंनावबो SMS-बो गैया, जेबो गैया। मानि थाखाय बेबायदि जाखो जेबो दा बर्थमान मिथिथ'नो हाला आरोना। थ' जोङो नेनानै थानि आरो जोङो 3.0आव एप्लाइ खालामनो थाखाय जों रेडि जानानै थानि। आरो जायफोरा गोसो नोंथांमोना एप्लाइ खालामनो फल' खालामबानो जाबाय। थ' जोङो जमाहैनो एप्लाइ खालामलांनि नैबे 3.0आवहाय ना। थ' माथो बुंबावनो आरो, दा मामाया बुंखादों एबारावहाय 1 लाखनो होदों ना, थ' फैगोनाव 10 लाखनो होनो थांगासिनो दङ। थ' होमबा बयबो मोनगोन निस्सय ना, जोङो रेडि जानानै थानि। दा सेलेक्ट जानायफोरा लादो। सोरबाया बुंहरदों बेबायदिनो कमेन्ट्स खालामनानै BJP-नो भट होला। आङो बुंनो सानाखै, भटखौ गावबा गाव चइस, गावबा गाव गोसो इच्छा मथे जोङो होनो हायो ना। थ' बयहाबो मोन्थाय दङ जेरावखि होआ ना, बेनो आरो। दा आङो बांद्राय बुंनो सानला। दासिमबो क'क्राझारना माने जायाखै जानो हागौ ना, 19 तारिखआवसो बायदि मोन्दों आङो। दा जियानो हक, नोरै तामुलपुर साइडजों, बाक्सा साइडजोंहाय मोनफैबाय दिनै बेखिनिनि आरो लानो हासिगोन आरोना। थ' मा बुंबावनो, दा जोङो सेकेन्ड फैगोन फैया बांद्राय एथबां माने कनफार्म नङा। आङो एसे माने नैबे भिडिअ क्लिप्स होनानै होनि, बे लिस्ट दं माने बेवहाय जिथुनाखि सिभिल स्करनि लिस्ट ना, थ' आं बेखौ एसे साइडआव होनानै होनि। थ' बेसेबांसिम डाउनाव थानायफ्राबो मोनदों ना। थ' नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखाबाय। दुखु जानो नांला आरोना, आंनाबो फैयाखै। थ' नेक्स्ट टाइम ट्राइ खालामगोन। थ' आं भिडिअ मोनोब्ला लानानै फैगोन। गोजोन्थों, बाय बाय।